बेलायखौनो हामबाय बिसेसखाय नोंनि मिडियायावनो अमाहाय खालायै जोंनो चिनि बुखुक तै दिनैनि जे चबा दिनैनि जे चिनि मुभमेन्ट दिनैनि जे जन्तर मन्तर जों चिनि हा ताय दफानि बागै अर गोरों गोरों त्रिपुरा हास्टेनि गोरों गोरों डिस्ट्रिक्टनि चिनि कुरि दफा चिनि त्रिपुरा सारंनि ओंगैनाय जों तिनि अर जे फाइमानि अब काइसानो चिनि डिमान्ड ओंखा चिनि त्रिपुरानो इंडिया गभर्नमेंट नि जे संविधानो जे सिजाक दंमोनी जे कोनो समय जे कोनो टाइम भारत सरकार इच्छा खाय जे कोनो राज्य जों खागै रिमानो आबुनि बागैनो जों तिनि अर सानो तामो सेपारेट स्टेट सेपारेट माने ग्रेटर त्रिपुरा लैंड माने चिनि जे एडिसी तक जे बर्तमान जे तंगमानी आबुनि फातारो जरा त्रिपुरा सा तंगनाय रंनोबो चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड खबनानि बागै आबुनि बागैनो जों चिनि त्रिपुराओ आलादा ताव राज्य नांगौ तावनि बागै जों नां हमाले चिनि हाओ चिनि शासन नानि कक दंमानी त्रिपुरा सानि शासन ना कक दंमानी 184 जना राजप्रसाय थांखा आबुनि परे फानो जों तामनो चिनो राजप्रसामनि बिसिङाव फानो गोबांमा चिनि कानमुं चुमुं चिनि जे ऐतिहासिक दंमानी चिनि ऐतिहासिक खामाय रिजाखा बनि बागैनो जों आबुनो किफिलि मानानि बागै चिनि राइट चिनि अधिकार चिनि चाकरी खातिनि अधिकार करिखा चिनि कक बाय जों कक मा परिलिया जों जे सानमानि रोहन हरबाय मा परिया मा सिलिया चिनि हा कमाखा ताबुक हजार कानी ताकबो पुनि याफाव तंको अबो किफिलि मानानि बागै अबो किफिलि मानानि के एकमात्र आवर राइट आवर शासन माने चिनि हाओ चिनि शासन नांनाय चिनि शासन नांखाय आलादा राज्य माना नांनाय आलादा राज्य मानखाय जों जास्टिस माननाय चिनि बरक बुथारजों माने बिसार मैया चिनि बरक रेप खायजागै बुथारजागौ बिसार मैया चिनि बरक स्कुलाव थांगांखाय बुजागौ बिसार मैया आनि सामुं खायमानि रां नाहाना थांथानि कायसा दुकानाव थांमानि दुकानाव आनि जे कर्मचारी आरो पर्यन्त बुजाखा आबो जास्टिस मैया माने पाइना थांथानि आजागाबो हायनो लासिरि जागै आबो आरो चिनि बुरिमा मासा थिया नाखा अमा हायकै अफिसार पर्यन्त रक्षा करिखा अफिसनि नखरि फैमानि गुलि थामखा कक बुथार जागौ बनि बागै न नांगौ अबनि बागै नांगौ चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड एवं सेपारेट स्टेट जे सेपारेट स्टेट नों जदि न छत्तीसगढ़ उत्तराखंड निनि अरतान तेलेंगाना और जदि नों और गोबां राज्य खालायरि मांखाय जोंनो त्रिपुरा तां खाग्रि मेंनाय चिनि त्रिपुरानि जे आयतन ताव एडिसिन आयतन से तेबो कम आबनि अर्धेकनो पर्यन्त रिमान हंखाय तांनि रिमेंनाय शुद्ध पॉलिटिक्स चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड काय मो डिमांड काय पॉलिटिक्स या मो बुत बासनानि बागैया मो हंगा चिनि सर्वाइवल नि बागैसे एक्जिस्टेंस नि बागैसे जों कुसुं थाङै थानानि चिनि आसुक चिनि बरक सातक जाक दंमानि नखुक सेकजाक दंमानि जागा सेकजाक दंमानि अधिकार सेकजाक दंमानि आबनो किफिलि माना बागैसे तिनि हो जन्तर मन्तर जों और तिनि चिनि खकय बनि बागै चिनि दुख कष्ट क्रय चिनि ट्रेन लेरि थांफानो जों ट्रेनाव मासाय आं फानो जों और थुनानि काहामाय फानो चिनि कोन दुख क्रय अबनि बागै बेलायखेनो जों चिनि त्रिपुरा हानि तिनि और फाइनाय और हजार चिनि बरक तानाबो अमा आबनि बारबो चिनि त्रिपुरा हास्तेनि गोरों हास्तेव जरा परि तंनाय साख्रि खाय तंनाय काम खालाय तंनाय बरक तिनि फैबेका खानाते फाइनाय बनि बागै त्रिपुराओबो हायनो जरा तंनाय रनो जों तिनि नंनि बिसिंति कबंना मुसुंगो खाना सारा त्रिपुराओ जत्तो जागानो तमंनाय जत्तो जागानो मिसिल खालायजाकनाय जत्तो जागा मिसिल खालायजाकनाय ता मिसिल जों जाति मुसुंगै तिनि न मिसिल चिनि ग्रेटलैंड न केन्द्र खानानि बागै चिनि चबा खानाबो चलिनाय हामबाय सार